मिथिनो थ'फिराम जोंनि साइनास गोनां प्रब्लेमखौलाय। औ आं बेमारि, आंहा साइनास दं। दुनियानि लेथ्रासिन, दुनियानि जाब्रासिन बेमारा आंनावनो दं। मालायफोरा बोसोराव खेबसे खेबनैल' बोथोर सोलायनायनि गगा मोनोबा गुजुयोबा जोंहा बोसोराव सानबा सप्तासेफोरल' सुथि मोनो गगा मोननायनिफ्राय गुजुनायनिफ्राय मिथिबाय? ओरैबायदि गगा मोनोना, ओरैबायदि गन्थंनिफ्राय गुंग्राय ओंखारो। मालाबा सेंग्राफोर मोजां नुफ्लांबाबो गुंग्राया थल्ल' गनानै होयो। बेसे लासिंसिं जायो मिथिबाय? जेराव मेरावनो गुंग्राय गारबाय थानो हाया आरो गुंग्राय गारबाय थानोबो जायगा मोनबाय थाया। एसे बायरायाव ओंखारबानो धुला बाला मोनबानो गगा मोनगोन, गुजुगोन। गारियाव गाखोबानो गोबानो ओंखारगोन, खर' सागोन, मेगन सागोन। सान्दुङाव ओंखारबाबो मेगना नायनो हाया जागोन। अखा हाबाबो कम्बलजोंनो जोमनानै थानांगोन। गोलोम बोथोरावबाबो कम्बल जोमनानै थानांगोन। मुथथे जेरावबो प्रब्लेम। मानसिफ्रा बुङो अपारेसन खालामबा मोजां जागोन गन्थङा। ओमफ्राय अपारेसन खालामखांनाय मानसिफ्रा बुंफिनो ओहो खालामनाङा जोंनाबा जाफिनबायसो थादों होननानै। दा लानोबो सोरनि खोथाखौ लागोन? गामिनि अजाफोरनिफ्राय आयुर्वेदिकनिफ्राय हमिअपेथिनिफ्राय मुलि जाबाय गैया हामा। बेसेबां खस्थ'आव थायो जों साइनास गोनांफ्रा, नोंलाय मा मिथिनो?